दिल्लीनिफ्राय 1987 किल'मिटार गोजानाव लैथो सिङाव बांग्रि मावदोंमोन, जायनि जाहोनाव कलकाता आरो उरिष्यायावबो बांग्रि मावदोंमोन। मंगलबारनि फुंबिलियाव सोनाब बेंगल आरो उरिष्यानि गोबां जिल्लाफोरा बांग्रि मावनायनि जाहोनाव सुबुंफोरा गिखांदोंमोन। बेखौ फोरमायनाय जादों दि बांग्रि मावनायनि गोहोआ 5.1 मोन। हरखाबै बांग्रि मावनायनि जाहोनाव सुबुंफोरा गावसोरनि न'निफ्राय ओंखारदोंमोन। बबेखानि दासिम रावनिबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। सुलुंनि बायदिब्ला मंगलबारनि फुङाव सोनाब बेंगल आरो उरिष्यायाव गोख्रों बांग्रि मावनायजों सुबुंफोरा गिखांदोंमोन। फुंनि 6:10 समाव मावनाय बांग्रिखौ 5.1 मेग्निट्युड गोहो मोननाय जादों। बबेखानि खहा जानाय एबा जिउ खहा जानायनि दासिम जेबो रादाब मोननाय जायाखै। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि बांग्रि मावनायनि गोथौथिया बे अफ बेंगलनि 91 किल'मिटार सिङावमोन। मख'नो गोनां दि बेनि सिगां हिमाचल प्रदेशआवबो बांग्रि मावनायजों सुबुंफोरा गिखांदोंमोन। हिमाचलनि मंडी जिल्लानि गोबां ओनसोलफोराव बांग्रि मावनायखौ मोनदांथिदोंमोन, नाथाय जिउ आरो धोन सम्पथि खहा जानायनि जेबो रादाब मोननाय जायाखै। बोथोर बिगियान बिफाननि बायदिब्ला बांग्रि मावनायनि गोख्रैथिया 3.7 मोन। बोथोर बिगियान बिफाना फोरमायदों दि बांग्रिया सुंदरनगर ओनसोलाव खिरगिनि खाथियाव 7 किल'मिटार गोथौआव मावदोंमन। मंडी जिल्लाया बांग्रि मावग्रा ओनसोल 5 आव गोग्लैयो, जाय मोनसे गोजौ खैफोद गोनां ओनसोल। बेनि सिगाङावबो राजथावनि दिल्ली आरो एनसीआरआ गोख्रों बांग्रि मावनायजों मावग्लुंदोंमोन। थांनाय 17 फेब्रुआरियाव फुंनि 5:36 दिल्ली एनसीआरआव 4.0 मेग्निट्युड गोहोनि बांग्रि मावदोंमोन। दिल्लीजों लोगोसे नयडा, गाजियाबाद, गुरुग्राम, फरीदाबाद, मुरादाबाद, सहारानपुर, अलवार, मथुरा आरो आग्रायाव बांग्रि मावदोंमोन। साननायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससी, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेटकम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससी, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो। माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, माला मा जानाय, जिउ मा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।